बे समाव निउस 24 बड'लेण्डआ बिग ब्रेकिं निउस होनो नागिरदों। दा बावैसो मिथिनो हानाय बायदि बा धनजित रामसियारि बिथांनि फेसबुक एकाउन्टआव बिथाङा मोनसे भिडिअ लुड खालामदों आरो बे भिडिअआव बिथाङा बुंदों बिपिएफनि माखासे मावथिफोरा बिथांखौ बुथारनो थाखाय होसोदों होननानै। नाथाय बिथाङा दिनै चन्दन ब्रह्मनि गामियाव दङ आरो बे चन्दन ब्रह्मनि गामियावनो सासे मिनिस्टारनि गामियावनो थानानै बिथाङा बिपिएफजों होसोजानाया मोनसे दुखुनांथाव होननानै फोरमायनाय जादों। बिसोर जाबाय बिपिएफनि मानसि आं चन्दन ब्रह्मनि गामियाव दङ रायजोफोर नाय आंखौ बुथारनो नागिरदों मोनसे भिडिअ होनायनि थाखाय होसोरदों गारिनिफ्राय गोलैदों रायजोफोर नोंथांमोना नाय दिनै चन्दन ब्रह्मनि गामियाव दङ आंखौ बुथारनो नागिरदों बिसोरो मोनसे भिडिअ होनायनि थाखाय रायजोफोर नाय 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 बोरैहाय बिसोर फैदों ज' बोरै बाइकफोरखौ नाय बोरैहाय लाइन लाइन बोरै आंखौ बुनो नागिरदों आं चन्दन ब्रह्म मिनिस्टार आसामनि गामियाव दङ आंखौ बुथारनो नागिरदों नै बिथांमोना रायजोफ्रा आंखौ हेल्प खालामनांगौ अननानै खालामगासिनो